दिनैबो दुखुनि सान होननांगोन। दाख्लि 3 तारिखआव दुलाराय बर' फरायसाफोरनि बारग' आफादगिरि सासे बर'नि गोजौ थाखोनि जांख्रिथायगिरि बिथां खौरेन्द्रनाथ बसुमतारिया जोंखौ नागारनानै थांबाय। आरो बे सानखालिनो नैबे नोलोबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि आरो बोखावजायै दरं जिल्लानि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो बे ओनसोलावहाय जेब्लायबो मोनफ्रोमबो जेंनायावहाय मेलेमजिबि महरै बोसोनगिरि महरै गसंथाबोनाय आरो नैबे एल.बि. शास्त्री हाई स्कुलनि बारग' गाहाय फोरोंगुरु अमरेन्द्र सरगयारि बिथाङा दाख्लि जाय सानावहाय खौरेन्द्रनाथ बसुमतारि बिथाङा जोबथाहांबोदोंमोन हैदिनखालिनो बिथांखौ खबर लानानै गावनि न'आव फैनाय समावनो मोसौजों लामायाव जाब्रबथाय जानानै बिथाङा जखम जादोंमोन, गोब्राब खर'आव जखम जादोंमोन। बेनिफ्राय बिथांखौ गुवाहाटीनि बाथौपुरिनि जि आयुर्सुन्द्रा हस्पिटालाव हस्पिटालाइज खालामनाय जादोंमोन। मैया फुंनि 10 बाजि रिंगायाव बिथाङा जोबथाहां नागारबाय आरो बिथांखौ मैया नलबारि बिथांनि न' उदालगुरि नलबारियावहाय बे ओनसोलनि मेलेमजिबि बर'नि आफादफोरा बिबार बावनायजों लोगोसे मोनाबिलियावहाय बिथांनि न'खराव लानानै फैयो आरो दिनै फुंबिलियावहाय बिथांखौ बिथांनि न'निफ्राय नैबे बिथांनि फोरोंनाय जितु एल.बि. शास्त्री हाई स्कुल आरो नोलोबारि गुदि बर' थुनलाइ आफाद मावख' खाथियाव मान बावनाय आरो नोलोबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख' बिहुराम बर' गोजौ फरायसालि आरो बेबायदिनो नैबे बादागाव मासकुटि दैफां जिन बाइबेल बे मोनफ्रोमबो धोरोमारि फसंथान आरो बे ओनसोलनि गुबुन गुबुन धोरोमनि धोरोमारि आफाद बिबिसिनिफ्राय लानानै बाथौ आफादनिफ्राय लानानै जिल्ला बर' थुनलाइ आफाद उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंबो UPPL हान्जानिफ्राय आं गाहाय नेहाथारि जानानै आरो बे ओनसोलनि गासै दल संगठन बिथांखौ दिनै जोबथा बिदाय होनाय जाहैबाय प्रसेसन खालामनानै आरो बिथांखौ नैबे बिथांनि जितु न' बिथांनि अनजालि बिसि बिथांजों लोगोसे दोननाय जागोन आरो नैबेनो गोथै हाखरा। दा जोङो दुखु गोनां होननांगोन बे साननैसो बर'नि गेदेमा बिथांमोना जोंखौ दुखुथिया भाबै नागारलांदों। खौरेन्द्रनाथ बसुमतारि बिथाङा जोबथाहां नागारनायजों लोगोसे जोङो खबर मोनदों मानाव गेदेर बर'नि गोजौ थाखोनि दैदेनगिरि आथिखालनि आसामनि मन्त्रि बिथां UG ब्रह्म बिथांनि असे बिदा जाय बिथाङा गोलाव सोमावसारनायाव लोब्बा दङमोन आरो दतमा आन्सलिकनि आफादगिरिमोन आदा बिथां पुतुल ब्रह्म बिथाङाबो नागारलांबाय आरो दाख्लिबावै रौता गुदि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि महेश्वर बर' बिथाङाबो आदा खौरेन्द्रनाथ बारग'लांनायनि साननैसो सिगां बिथाङाबो रुंसारि जालांबाय आरो नै दाख्लि फुजानि गेजेरावनो कालाइगाव आन्सलिक बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि सुक्लेस्वर बर' बिथाङाबो बारग'लांबाय आरो जों बेबायदिनो खोनादों सनितपुरावबो सासे सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बिबानगिरि बिथाङा जिउ गोमादों। बेबायदि नैबे साननैसोआवहाय गेदेमा बर'नि दैदेनगिरि बिथांमोना जोंखौ नागारलांबाय। आं बेखायनो बे साननैसो गोबां मोनसे दुखु एबा नार्भास मोनसे फिल जादों। जियानो जाया मानो बिथांमोना गोथां समावहाय साफ्रोमबो गोख्रों बिबान लानानै माहारिखौ फोजौनो थाखाय माहारिखौ गादब जानाय नासयजानायनिफ्राय उदां खालामनो थाखाय जि जुजिनाय बे हाबाफारिफ्राव बिथांमोना खामानि मावबोदोंमोन। गेदेमा बिथांमोननि जिउ आत्माया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैथों आरो नैबे आदा बिथां अमरेन्द्र सरगयारियाबो जाहाथे बिथांनि नैबे नबथियावनो आलो गोजोनै थाथोंसै। बिथाङा बै समनिफ्रायनो रमान हांखो जुजिनिफ्रायनो बड'लेण्ड सोमावसारनायनिफ्राय लानानै बे ओनसोलाव गाबथानानै खामानि मावबोदोंमोन आरो आदा सुजेन आरो बिथां आदा अमरेन्द्र सरगयारि बिथां गेदेमा सानैनि थाखायनो जोङो नैबे नोलोबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव सोमावसारनायाव गेबें मोनसे बोसोन मोनदोंमोन, गोथार मोनसे बिथांमोननि दिन्थिनाय फोरोंनाय जों मोनदोंमोन। बेखायनो बे ओनसोलाव खौसे थानानै जों खामानि मावनो हादों आरो बिथांमोननि बे आशीर्बादनि थाखाय जोङो इयुनाव बे ओनसोलाव जोङो बिथांमोननि जि मावबोनाय दिन्थिबोनाय जि सान्थौ सानस्रि बेखौ लानानै बेबायदिनो खामानि मावलांनो हागोन होननानै आं मिजिंथिदों।